Hello guys, नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरनाय जाबाय। ओमफ्राय मा होनना बुङो माने नोंथांमोननि गेजेराव थाब भिडिअ लाबोनो हायाखैमोन मानोना एसे लोमजानानै दंमोन। बिनिखायनो थाब भिडिअ माने लाबोनो हायाखैमोन बिनि थाखाय सरि। ओमफ्राय मा होनना बुङा दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनथाम गोदान शायरि लानानै फैदों। थ' बिदिब्ला दिनैनि बे मोनथाम गोदान शायरिखौ खोनासंनोसै। जोंनि जिउआ जोंखौ गाबहोआ, जोंखौ बिदि मानसियासो गाबहोयो जायखौ जोङो आंगो होनना सानना लायो। जोंनि जिउआव ओरैबायदि माखासे हास्थायनाय थायो जायखौ जोङो माब्लाबाबो मोननोनो हाया, आरो जोंनि जिउआव ओरैबायदि माखासे सिमां थायो जाय मालाबाबो जाफुङा, आरो जोंनि जिउआव ओरैबायदि माखासे खोथा थायो जायखौ जोङो गुबुननो फोरमायनो हाया, आरो जोंनि गोसोआव ओरैबायदि माखासे गोसोखांथि थायो जायखौ जोङो माब्लाबाबो खोमोरनोनो हाया। बिदि मानसिखौ मोजां मोन जाय नोंखौ रेसपेक्ट खालामो आरो नों जायनि थाखाय स्पेसियेल जायो, आरो बिदि मानसिखौ मोजां मोन जाय नोंखौ खोमा जानो गियो आरो जाय नोंनि मेगनाव मालाबाबो मोदै सख'आ, आरो बिदि मानसिखौ मोजां मोन जाय नोंनि दुखुआव बेबो दुखु जाफायो आरो नों बेनो बुङाबाबो बियो हमनो हायो जे नों दुखुआव दं ना खुसियाव।